खुलुमबाय लोगोफोर आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनाव थुनानै लोगोफोर अलावबो शेयार खालामना लोगोफोर मानोना आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड होगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनगोन लोगोफोर। ओइ दाउखा ओरै फैलाय हा न'आव दंना गैयाब्रा बे मानसियालाय? ओइ दाउखा माबार ओंखारबो नै जामबिलाय नोंनि लोगो लाबोदों आङो नायनो मा फैद'। ए फाग्लिया फैबावा दाबो हारे मा खालामखोब्रा न' सिङावलाय बेलाय फाग्लि दाउखायालाय फाग्लिया बेदरसो जाखुमागासिनो नामाब्रा बेलाय? ओइ दाउखा फाग्लि गोख्रै ओंखारबो। आच्छा फाग्लिया सोरजोंबासो लाइन मारि हैखोना माखोब्रा बेलाय? आया फाग्लिया सोरजोंबासो लाइन मारि हैमारबायदांलै आं गैयियाव। ओइ फाग्लि दाउखा ए फाग्लिया ब्लेक होनबासो सेंगोनदांलै ब्लेक होनां र'। ओइ ब्लेक ओइ ब्लेक नै जाम्बि नों लोगो लाबोदो आङो माबार ओंखारबो। ए फाग्लिया गैमारान्दांलै न'आवनो र' एबार गुबुन मोनसे नामजों गाबज्रिबावनां अब्लासो सेंगोन बे फाग्लिया। ओइ गोसोम ओइ फाग्लि गोसोम ओंखारदो हांगार नांनाय ओइ ओंखारदो फाग्लि माबार ओंखारबो नै नोंनि लोगो साराय लाबोदो आङो साराय। ओइ फाग्लि ओंखारदो साराय लाबोदो आङो साराय नै लांफैला नामा नोङो सारायखौलाय? हे बुबु दा गाबसैलै गैयादां खोमा मानसियानो न'आव गैयाबा मोजांसो जा सानैजों। औ दार्लिं गैयाबाबो मोजांसो आरो मोजाङालाय नोंखौ लाबोखाबायना जेराव दा गाबसै बेबि थौ रुमाव थांनोसै। औ थौ दार्लिं मा जाखो फाग्ला आंखौ माने एथ' सिखावलाबाय थाया नोंलाय फाग्ला गोनां आरो बोरो साराय गोदान लाबोदों होननायालाय बोरो लांनोसै आं लाबोद'। फाग्लि दाउखा नै बेलाय साराय गोदाना नैबेसो नों लोगो लाबोदों आं जामबिलाय नोंनो नै आयु थैबायहाय फाग्ला गोनां आइ सोर हिन्जाव लाबोलाबायदों नोंलाय हा आं थाखाना आरो साराय गोदान होननाया बेसोमोन नामा हा? औ साराय गोदाना बेनो आरो मा ओंखाम दोथारानोल' बोरै जानांगौ साराय गैयाबा ओंख्रिखौलाय बहा संनानै जानांगौ जाम्बि बेखायनो नोंसोर सानैजों बिलोगो खालायनो साराय गोदान लाबोबाय आङो। फाफसि बोरमा फान्था आं थाखाना मानो साराय गोदान नांबावगौ नोंलाय हा फाफसि बोरमा फान्था फाग्ला गोनां आं थाखाना आर आखाइ हमलायबावनायसो आखाइ हगार नों फाग्ला फाग्लि नों बायदि गोसोम दाउखा दनदिदि हांगार बायदि साराय खिथु मोखां आयै गोसोमानो लाजाया बेबायदि मोखांखौ आं बोरै नायनानै थाबाय थानो हानांगौ फाग्लि दाउखा दनदिदि गोसोम हांगार बायदि हराव सिखारनानै नायबाथाय बागदाव गुलायजां फाग्लिखौ। ओइ फाग्लि ओरैनो हरलाय नैबायदि जानांगौ नैबायदि गुफुरनो साराय बायदि नों बायदि गोसोम दाउखा दनदिदि हांगार मोखां साराय खिथु मोखांखौलाय सोर फसायनांगौ हौवायालाय? आरो नै दाउखा दनदि ओइ गोसोम ब्लेक नाहरलाय नै बेबायदि जानांगौ नै बेनि जानजि बायदि जानांगौ हायलोलो बालेलें सेरेरे नोंनिखौ नायलाय नोंनाथ' उवाल खिथुथु बेसेबांबा गुवार आयु फिगारफ्रानो बुग्ला बुग्लि अमा बुन्दि बायदि जाजोब्बाय। ओइ फाग्ला गोनां बखिबाय थानाङा बेयाव नोंसो आंखौ हाबा खालामनो लाबोदों नै फाग्लि बोरमा फान्थिथिनो मोख्रा मोखां गोसोम हांगारगार साराय खिथु नोंखौ बिदि दाउखा दनदिदि साराय मोखां होननानै मोनथियोमोनब्ला नोंखौ आइखौबो लाखियामोनलां सयथिबो फाग्लिया रं नाम्बाराव आंजों गोसोथोलायनानै खारस'नो फैलाबायनायखौसो। आंखौ गारना गुबुनखौ हाबा लाबावबाय फाग्लाया आं थाखाना गुबुनखौ मानो हाबा खालामनो मोनबावनांगौ नोङो फाग्ला गोदान बोरमा फान्था। ए फाग्लिया गाबबायसो मा जाबावनांगौ जाखोलाय गाबनाङालै फाग्लि गाबनाङा दा गाब फाफसा हिन्जावानो थोला बेनो फाग्ला गोनाङा बोरमा फान्थाथानो फाग्लाया फान्थाथानो गावखौनो सेंग्रा गोरलै बायदि सानथारो बे मोख्रा फुथाथानो फाफसा फाग्लाया सिख्ला गोरलै नायनानै सिख्लाखौ हाबा खालामना लानानै फैबावबाय बोरमा फान्थाथानो गावनि फिसाजो समानखौनो लाजिनाय गैया हा? सोर फाग्लि नों बायदि गोसोम दाउखा दनदिदि साराय खिथुथुखौलाय सोर लानो मोजां मोननांगौ सोर फाग्लाया लानांगौ बेयाव रावबो हौवाया लाया नों बायदि हिन्जावखौ मिन्थिबाय दा आंखौसो लादों फाग्लि आरो गाबबाय थादोंसो नोङो जाम्बि सिथादो गाबनाङा जाम्बिलाय नोंखौबो गाराना आङो फाग्ला गोनां थाद फाग्लि बारा गाबबाय थानाङा आंनि सिगाङाव बारा गाबनायखौ लाजियो आङो थां गाबगार रुमाव दर फांथेनानै गाबहैबाय था फाफसा नायगोन नोंखौबो र' फाग्ला गोनां नाय फाग्लि बेसेबां नायो नायबाय था थौ सना जाहा रुमाव थांनोसै बेखौ सिन्था लानाङा बेसेबां गाबनो हायो गाबबाय थादों फाग्लिया। औ सना बेबि थौ थांनोसै रुमाव है फाग्लि गाबबावलै गाबबाव मानो दसे थाथ' गाबो नोंलाय गाबबाय थानांगौ कन्टिनिउ बिदि थाथ' गाबनाङा आरो गाबबाथाय गाबबाय बिराद हब्रासो गाबनांगौ अब्लासो मेगना मोजां जायोना मोदै गगारबासो थौ सना जाहा माबार थांनोसै थौ दे दार्लिं माबारनो थौ सना जाहा गाबबाय थाथों बियो दाउखा दनदिदिनो
मोनासै नङा दे आया फाग्लाया मा गाबनानै रोनावलाबाय थाखो बेलाय र' सालाखौ खाथियाव थांनां उन्दुलायनानैसो गाबबावदों सरासरा मा जादोंबा ओइ फाग्ला रामोदा ओइ फाग्ला मा जादों मा उन्दुनानै गाबलाबाय थादों नोंलाय जाम्बा जाम्बानो ओइ रामोदा मा जादों हो मा गाबलाबाय थाखो नोंलाय जाम्बा जाम्बानो फाग्ला आंनि गोसथोनाया आंखौ गारनानै गुबुन हौवाजों हाबा जाहैबायलै ए सरबनासलै सेसखासै माइरि दा बहा मोनबावनांगौ फालाय माला हाबा जायानो हा मैया हाबा जाहैबाय आंखौ खोन्थाया हसिया फाग्लिया गुबुन सेंग्राजों आयै सेसलै माइरि दुखुसो मोनफालायबाय आं नोंखौ नों गाबनायखौ नुनानै ओमफ्राय हिन्जावा बै खनसे नों लाहा गोनां होननानै खोन्थानायामोन नामा औलै फाग्ला ए फाग्ला सेसलै सयथिबो हिन्जावखौ लाहा गोनां होननानै एथ' बखिबाय नोङो सानसेखालि दा दुखु मोननानै हिन्जावा गारनानै खारबाय खोमा नोंखौ जाम्बा जाम्बा मानो बखिलाबायनांगौ हिन्जावखौलाय आंनिनो भुलमोनलै फाग्ला दाना मा जाबावगोन फालाय फाग्ला मालाय गुबुन हौवाजों हाबा जाखाबाय दा गाबा बहा मोनबावगोन नोंलाय जाम्बा जाम्बा हे बेखौनो गाबबाय थायो नालाय फाग्ला दा गाबसै बावलांदो बे हिन्जावखौ आं बावनो हानाय नङालै फाग्ला बे हिन्जावखौ लाहा गोनांबाबो अनोमोन आङो है जाम्बा मालाय गुबुन हौवाजों हाबा जाखानायखौ बोरै मोनफिननांगौब्रा बावलांदो बे हिन्जावखौ गाबबाय थानांला सिथादो बावनो हायालै आं बेखौ थैब्लाबो बावनो हाया हे सर्बनास मा जाबावनांगौलै इस्राम टाच जायालै बाल आं बेखौ दाबायदियाव मोनब्ला हाबा जाखानायबाबो खावना लायनानै आंजों हाबा खालामफैगोन आङो दानो ए फाग्ला थैबायलै मालायजों हाबा जाखानायखौ लाय नों फाग्ला मेल्ला सिख्ला दङना मोजां बिसोरखौ लागोन लायो आङो थेवबो हाबा जाखानायबाबो आंनि गोसथोनायमोन बियो जाय मानसिया बेखौ लांदों बेखौ थिगसे बुगोन आङो खाथबनो आरो बे फाग्लिखौबो थिगसे बुगोन आङो सालिखौ आंखौ दुखु होनायनि मालाय गुबुन हौवाजों गारना खारलांनायनि आयौ थैबायलै इसिबां मोजां मोनो नों बेखौ फाग्ला बिदिबालाय मानो लाहा गोनां होननानै बुंलाबाय थाया नोंलाय जोंनि सिगाङाव मोजां मोनाखैमोनब्लाबो दा मोजां मोनबायमोन आङो फाग्ला दा गारनो हाला आं बेखौ मोनाब्ला आङो मुलि लोंनानैबाबो थैथारगोन आङो जानाय खिनाय हासुनाय फायखाना मानि भिडिअ कल रायलायोमोन जोङो बेखौलाय आङो मा बिखाजों मावनो हानो बेखौ मोनाबा आङो हाखराव बारजुमाबो थैगोन आङो थास' बिफाङावबो फासनानै थैगोन आङो आरो थास' बिफाङाव फासनानै थैबावाब्ला बानलु बिफाङाव फासनानै थैगोन आङो आयु थैबायलै इसिबां थैनो राजि दं नोंहा बे हिन्जावनि थाखाय थैखाबाय दे थैदो अब्लालाय बानलु बिफाङाव फासनानै थैयो ना थास' बिफाङाव फासनानै थैयो ना हाखराव बारजुमनानै थैयो थैदो आरो नोंबो थैनोसो थिनबावबाय आंखौ दानो थैगोन आङो फाग्ला नों थैनायखौ आङो भिडिअ बानायगोन थोर फाग्ला थां नोङो पाबजि आंनि खाथियाव दाफै नोङो आंनि दुखुआवनो खुसिसो मोनदों थां नोङो पाबजि मेलेख' साला फाग्ला गोनां साला गावहा जेबो गैया नालाय ओंखायनो जेबो बुजिथारा बियो गावबागाव गोसथोनाया गुबुन सेंग्राजों जुलि जायोबा खम दुखु जायो सोर मिथिगौ आंसो मिथिगौ गाबबाय था नोङो जाम्बा मालाय हाबा जाखानायखौ बोरै मोनबावनांगौ नोंलाय जाम्बानो नै पाबजि ला नोङो नै पाबजि आइदै फाग्लाया आइदै गैला लखरा बहाबा बुजोब्बाय नामागौ नामा पाबजि नोङो हा नामागौ नामा साला मालायनि दुखुआव खुसि मोनग्रा नोङो हा फाग्लाया बहाबा बुखो बहाबासो नांलालाजोब्बाय थां नों सालासवार मालायनि दुखुआव खुसि मोनग्रा नोङो ओरैनोबा बिराद दुखु मोनदों आंहा गावबागाव गोसथोनाया गुबुन हौवाजों खारफालांबासो गम मोनगोन नोङो फाग्ला गोनां होमबासो बुजिगोन नोङो आंनि दुखुखौ बुजिबायलै फाग्ला बुजिबाय जेबो होनथारला आं नोंखौ दे गाबदो आंबो गाबफानोसै